बयखौबो गिबिसिनथाराव आङो आंनि बासायगिरि आफा इसोरखौ आङो जोबनो गैयै हामबाय होनो। मानोना बियो दिनै थांनाय हराव गिथावथाव खोमसि हरखौ मोजाङै मोजां बारग' होनायनि थाखाय आङो आफा इसोरखौ आङो हामबाय होनो। आरो नैथियाव आंनो बियो गावखौ फोथायनो थाखाय मोजां देहा मोजां बोथोर होनायनि थाखाय आङो आफा इसोरखौ हामबाय होनो। आरो थामथियाव उन्दै उन्दै गथ'फोर आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा साफ्रोमखौबो आङो जिसु खृष्टनि मुङै हामबाय होनो। दानो ब्रैथियाव जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ सोलोंनि आरो जोङो फरायनि। नाथाय बे फरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला अन्नानै आंखौ आफा इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा खालामदो। अब्ला आं दिनैनि गाहाम बोसोनखौ फरायनो लादों। बे जाबाय बोसोन बिजाबनि 9 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 6 सिरिसिम। गाहाम बोसोन बिजाबनि 9 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 6 सिरिसिम बेखौ आङो जिसु खृष्टनि मुङै फरायनो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ। अनजायग्राफोर, गियान आरो मूर्खनि खौरां। गियाना गावनि न'खौ लुबाय आरो बेयाव 7 खुन्थिया होबाय। गावनि दंनाय जुनार मासेखौ बियो बसनि थाखाय सिथारबाय। द्राखा बिदैयाव मस्लाफोर गलायबाय आरो टेबोलखौ साजायबाय। बियो नोगोरनि गोजौसिनथार जायगानिफ्राय मानसिफोरखौ हांख्रायनो गावनि लेंजोफोरखौ थिनहरबाय। सिङाव हाबफैदो गोथों मानसिफोर आरो मूर्खफोरखौबो बियो होनबाय, फै आंनि सिथावखौ जाफैदो आरो आंनि गलायखानाय द्राखा बिदैखौ लोंफैदो। मिथिरोङै मानसिफोरखौ लोगो नागारदो आरो थांनानै थादो। गियाननि लामाजों थाबायदो। अब्ला जिसु खृष्टनि मुङै बे फरायनायखौ आङो बेयावनो दोनथ'बाय। जिसु बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।